आयै एसेबो मोजां मोनाखै नामा? आबा एसे मोजां मोनबाय र'। आं आरो सानदोंमोन डाक्टारखौनो लायना फैनोसै नामा होननानै। नांथ'ला दे आबा दिनै बेफोरखौ डाक्टार लायनो नांथ'ला। आरो जाखांफिनबालाय बेफोरो? एबार जाबावबा थांगोन दे। माबा आबा आंनि मबाइलखौ आं फन मानो चार्ज होनो थिनदोंमोन, फनफोर फैदों नामा? फन फैनाय ना मायथाय आं खम मोनाखै। सोरनिबा फन फैनो गोनां दङ? दङ माने इन्सपेक्टरा पुलिसा फन खालायगोन होनना बुंदोंमोन ना, खबर मोनब्ला सेलिमोनखौ। र' होमब्ला आं मबाइलखौ लायनि। थांलाय आबा मबाइलखौ लाबोलाय, पुलिसा फन खालायनोबो हानाय, रनिनि माबा खबरफोर मोननो हानाय। र' लायनि र' आङो। माबोरैबा बिसोरखौ हमनो हानायमोनब्ला आंनि फिसाया अबाव दङ मोनथिनो हागौमोन। बे हारामिफोरनि थाखायनो आंहा देहाया बेबायदि जादों। सानैसोआनो हाइ प्रेसार जादों, बिसोरनि थाखायनो सान्थि होआखै बिसोर आंखौ। र' पुलिसा हमथोंल' बिसोरखौ, आङो उम्बर होगोन आं बिसोरखौ। रितु मेदामाथ' थांबाय, बांद्रायसो जाबाय ना मायथाय। सफानिल'सो होथारदोंमोन आङो। सफानि होनायावनो, सफानि मुलियावनो थैयो ना मानसिया। माथोलाय मुलिखौलाय बोरायालाय बिस खम होननानैसो बुंदोंमोन। दाथ' मेदामा न'आवबो थांबाय, दा माबायदि खबर मोननांगौ जाखो आंलाय? दाबा बांद्राय जाबाय, नों हस्पिटालावसो लांबाय। आरो जुदि डाक्टरनाव लाङो, डाक्टराथ' नायनानै मिन्थिगोनलै बिस जादोंमोन होननानै। मा खालायनो हामगोन दा? बोरायनि सिगाङाव बे रितु मेदामा बांद्राय जादों होननानै खिन्थाहरनाया हामगोनसै नामा? दा मा खालायनो? आंथ' दा डाइरेक्ट रितु मेदामखौ फनबो खालायनो हानाय नंखाया। आइडिया, स्टाफनि मानसिनियाव सोरनोबा सोरनि लकेसन बिसोर मिन्थिगौआनो, रितु मेदामखौ खबर लादोंब्ला मिन्थिगोन ना रितु मेदामखौथ' बेबायदि जादों होनना मिन्थिखादों। दसे थानानै पल्लबि मेदामनाव सोंगोन र' आं। भगबान मा खालामफ्लांखो आंबो? दा पुलिसजोंसो हमजानांगौ जागोन नामा आंहालाय? ओइ बोराय, गथ'आ थांमारबाय नामा अबावबा? बेखौनोथ' सानदों र' आङो। थांबायसो नामाथाय, ना मायबाफोर इमारजेन्सिफोरसो जाखो न'फोरावसो थांबाय नामा? गथ'आ फनबो गैया। बेखौसो सानदां आंबो। न'आवसो थांबाय नामा बे गथ'आ? माइरंबो गैला दस' बोराय। बेनोथ' र', दिनै खामानियाबो बन्द'नो जोंफोरनिया, बेनिफ्राय फैसाबो गैला बुरै आंनाव। दाखालि बावै 200 थानायखौ आङो बे रनिनोनो हरदोंमोन, माइरं लाबो एसे होननानै। दाथ' गरसेबो फैसा गैलालाय बुरै आंनाव। दिनै खामानियावबो थांनाय जाला। गरसेबो गैला बोराय नोंनाव फैसा? गैया, गैथारा। बे माइब्रा माइरंसो एसे दंमोनहाय, आधा किल'सो, बेखौनो होमबालाय जानोसै दे गाइखेरजों। गाबोन खामानियाव थांबा फैसा मोनबाथाय जासिगोन। दिनै सानसेखौ बिदिनो माबानोसै। आरो दाउदैबो दङ र', दाउदै दैनाया माबाया दाउआ दैथाम ना दैब्रै दङ ना, बेखौनो फानना फैनो बोराय। नांला दे बुरै, फानना फैला। बे दाउदैखौ एवनानै जानोसै बे माइब्रा माइरंदोनो। दा बोथिसेखौ माबाजोंनो बे साहा बा गाइखेरजों जानोसै, हराव दाउदैजों जानोसै। दिनै सानसेखौ बेबायदिनो थानोसै दे। गाबोन खामानि मावनो थांबालाय फैसाखौ मोनखागोन ना। दे होमबालाय जागोन दे। आयै, आफा, आं गाबोन हाबा जासिगोन। हाबायानो बेबो कर्ट मेरेजबाबो। गाबोननिफ्राय आं आंनि संसारनि, आंनि जिउनि गोदान लामायाव आगान सुरसिगोन। आंखौ बोर सारस्रिहर आइ आफा गोजौनिफ्रायनो। आंथ' नोंसोरजों थानोनो मोनासै, नोंसोरनि अननायबो होनो मोनासै, नोंसोरनि अननायखौबो लानो मोनासै। बिमा बिफानि अननाया मा होनो बेफोरखौ मोनासैआनो मोजाङै। आयै आफा, नोंसोरखौ गोसोखाङो आङो, मालायखौ नुब्ला दुखु मोनो। आंखौ गोजौनिफ्राय नायहरबाय था आयै। गाबोन आंनि हाबा, गोदान संसाराव आगान होसिगोन। आइ आफा, आंनि संसारखौ मोजाङै मोजाङै बोर सारस्रिहर। जोंफोरजों मोजाङै मोजाङै बयबो गोरोबलायनानै थायो। आं गिनाय मोनो अराय सम, आंनिफ्राय बयबो गोजान जालांगोन होननानै। भगबान इसोर, आंनिफ्राय रावखौबो आंनिफ्राय गोजान दाखालाय।
आं जायखौ मोजां मोनो, जायखौ गावनि सानो, बयखौबो अराय सम आंनि खाथियावनो लाखियो। आं गोसोजों जोबोद खुसिबो, नाथाय गिनायबो मोनो आङो। दिनै आंहाबो आइ बाबा थानायमोनब्ला, आइ आफा थानायमोनब्ला आंनि रंजानायाव रंजाफागौमोन। फिसाजोनि हाबा होननानै मा होनबावनो आरो, माब्ला हाबा जागोन होननानै दिनै आंनि हाबानि डेटआ सफैबायानो। गाबोन आंनि हाबा जामारसिगोन। आं न'खर गंसेखौ मोजाङै सालायनो हागोन ना हाया, मोजां बिहामजो जानो हागोन ना हाया। ओरैनोथ' आंखौ बयबो अनो, बिसिनि न'नि मानसियाबो आंनि गावनि मानसियानो, बयबो गावनि बायदिनो अनो। थेवबो बे संसारखौ लानानै गिनायखौनो मोनो आङो। हारसिं मा रायज्लायबाय थाखो हाबिला? जेबो नङा, ओरैनो। मालफोरा लाबोबाय? औ, लाबोजोब्बाय। हाबिला, नों खुसि ना? औ, मानो खुसि नङा? गाबोन जोंफोर सानैनि हाबा। औ, आं बेसेबा समनिफ्राय बेखौनो नेगासिनोमोन। सिमां बायदिसो मोनदों आं, गाबोन जों सानैनि जुलि। थेवबो आं जुलि लाथारनो हानायमोनब्ला मोजां मोनगौमोन आरो। बेबोलाय जुलियानो आरो, कर्ट मेरिजआबो। औ, बेथ' नंगौ। नाथाय हाबिला, आङो ओरैनो फिसायै खुंना दोननो हागौमोन। नाथाय आं नोंजों गिदिरै हाबा खुंनो गोसो दङ। नंगौ नामा? गोसोआव थालायनाय। हाबाखौ खेबसेल'सो जागोन, गिदिर खालायखागोन। औ, नंगौ दे। बेनिफ्राय गासिबो खामानिफोरा जाजोब्बाय? औ, जाबायानो हम। गाबोन गासिबो थांजोबगोन ना न'निफ्राय? औ, गासिबो थांसै, गारि गंसे भारा खालायदों। औ। नों टेनसन थाबाय थायो। अराय सम मिनि खुसि रंजाथारनांगौ दे। नों मिनिबाय थाबोला, नों हेपि थाबोला आंबो मोजां मोनो। पुलिस! खार! अबाव खारदों? होसो! खार! होसो, बेखौ होसो, हमथानांगोन। पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो सानदों नोङो, हारामि किडनाइपार। आंनि आखाइनिफ्राय खारग'नाया एसेबां इजि नङा। एंगार आंखौ, आं जेबो खालायाखै। एंगार, क्रिमिनेल साला। मानसि किडनेप खालामनानै नोंसोर खारखोमादों, सेंग्रा सासे किडनेप खालामनानै। बेसेबां नागिरगासिनो नोंसोरखौ। बाक्सा डिस्ट्रिक्ट नागिरलाय, क'क्राझार डिस्ट्रिक्ट नागिरलाय, चिरां डिस्ट्रिक्ट नागिरलाय, नोंसोरखौ मोनाखै। नोंसोर कामरुप डिस्ट्रिक्टआव होसोफैना दङ हो। मेडाम, आं जेबो खालायाखै मेडाम, आंखौ एंगार, आं ओरैनोसो खारदोंमोन। हारामजादि दाखु हिनजाव। सिखारदों दाखु हिनजाव। अबेनि नोङो हिटलार जानो फैदों हो? अबेनि नोङो मानसि नोङो एरसोखोमानानै खारखोमाग्रा? आरो नोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय गिदिं नोङो मानसि खोमानानै नोङो गुवाहाटियाव नों थाफैदों, खारग'नो सानदों, पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो सानदों नोङो। सिखार! आं इन्सपेक्टरनिफ्राय दिनैसिम रावबो मुस्लिमानो खारग'वाखै आंनि आखाइनिफ्राय। आरो नों खारग'गोन, सिखाव डाकेट गुन्दा, रावबो खारग'वा। होसो हमगोन आं। खारनो फैदों नोङो, खारनो फैदों। दाय गैयाबा, जेबो दायखौनो मावाखैबा पुलिसनि नामानो खारदों। पुलिसनि नामानो खारदों। पुलिस स्टेसनाव थाव। गुबुन पुलिस बायदि सानदों नामा नों आंखौ? सिखार, मोजां सिखार। जेसेबांनो नोङो बाहाना खालाय, एसेबांनो नों आंजों बुजागोन। बोहै बोथोर गुवाहाटिनिफ्राय बोथोर क'क्राझार थानासिम लांगोन आं, मोनथिखा। सिखारदों मोजाङै। नोंसोरबायदि मानसिजों, नोंसोरबायदि हिनजावजों माबायदि खालायनांगौ मोनथिगौ आं। बेसेबा जाहोदों बिना बयफ्रेन्डआ, मोनथिबायना? आयु, खाजोबदों आङो। फैसा दंसै, मालदारथार। मालदार? मा मावो? आयु, बिफाया फरेस्ट अफिसारनो। बिनिफ्राय आरो गावआ बिजनेस दङ, बेसेबा गिदिर। 10 खानसो रेस्टुरेन्ट दंनो। बा, मालदार माथो होनब्लालाय। जा गिदिरखा गारिया, मोनथिबायना? गोसोम कालारनि, साखा गिदिर, बेसेबा मोजांखा। फाग्लि, बेफोरखौनो नुनानै नोंहा लब नांना फैबाय नामा? आया, फैयाबा आंहाबो बेबायदि सासे बयफ्रेन्ड मोननायब्ला खोथायानो गैयामोन। फाग्लिलाय, धोन सम्पति, फैसा थाखा, रां रुपाखौल' नायब्ला जाया, मानसिनि आखलखौबो नायनांगोन ना।
मानसिया थाखा फैसा थाब्लाबो धोन सम्पति थाब्लाबो मानसिनि आखला मोजां नङाबा जेबो सुख सान्ति मोना। आयु नङाहाय बिना बयफ्रेन्डआ बेसेबां मोजांखा आखलफोराबो गियान गुनिफोराबो माबोरैबा स्टेन्डार्डखा मोनथिखायोना मानसिखौ नुब्लानो आरो एसे फन हरखाबाय थाखायो आरो एथ' दामि दामि गिफ्ट बायनानै होयो मोजां मोनाबालाय होगौमोन आरो नंगौ। ए इसोर दहायनिफ्रायनो सानैजों मा फुसुर फासार खालायगासिनो फुस फुस फास फासनो मा रायज्लायगासिनो नोंसोरो मेलानो जोबला नोंसिना खामानि मावनो थिननो आयु गाबोनो बिदानि हाबा बिसोरा न' बां बे उसुंदा लिरस्रांनो होनाया बिसोर सिख्लाफोरा नुदोंना रायज्लायनायानो जोबला। लिरनोसै र' आबै दानो जागोन न' लिरनो बासोयो आङो फाखा नुबालाय एसे निर जायो आयु हादां बासोयो आं गोबोरखिबो। नोंनाथ' बानायानो र' दासो बेराय फैनानै गाबोन बिदानि हाबा एसे जागाफोरखौ रुमफोरखौ साफा खालायनो हाया नामा? मानसि फैगोन आरो गाबोनथ' समखौनो मोननाय नङा ओजों थानाय जागोन समफोरनि मानसि लिंदों मा सानगोन मानसिफोरा। आं हानायबाथ' नोंसोरखौ नाङानो आं नोंसोरखौ बुङानो गाव लिरस्रां सिबस्रां खामगौमोन मिथिबाय। लिरगोन आबै आं हले माबा दे आं हले गोबोरखि हो आं गोबोरखि दाङा मोनामनाय मोनसे आं ओरैनो हा गोजा होना लिरगोन दे लैथोआ गोबोरखि होनोबा हो आं आंनि बागोखौ हले गोबोरखि लाया दे आं हा गोजा होना लिरगोन। लिरहाय लिर जाय जेरै हागौ लिर जायखिजाया थाब लिर हनै सानफोरा हाबना जासिगोनानो। आङो बै खावलाखौ गय हाननो लिंनो थांनि सबनिया नांगोन ना समफोरै जाहोखालि गयबो गैया हाननाय गय फाथै बेफोरखौ जगार खालायनां एसे नोंसोर थाब खामानिफोरखौ मावनानै फोजोबस्रांना दोन दे आबै दे। औ जागोन दे लैथो आं हले एसेल' लिरगोन दे नोङो माबाखौ लिरजोब आं उसुंदा गंनैखौल' लिरगोन नों रुम माखासेया लिर। सानैबो लिर रायज्लायनानै खैथाथ' न' दङ रायज्लायना लिर। जागोन दे रुमफोरखौ आं लिरजोबसिगोन नों उसुंदाखौल' लिर।